Afternoon, my name is Roshmi Basantari. आङो ओइचएस फाइनाल एग्जामाव गासिबो 6 साबजेक्टआव लेटार्स लाजोबनानै 88.4% मोननो हादों। I have always been consistent from the starting of the class. Teacher जेनेबा first day of class निफ्रायनो आङो consistent जादों आरो hard work खालामनो नाजादों आरो टिचारा जेखौ क्लासाव फोरोङोमोन आं बेखौ बे दिनावनो माने न'आव थांनानै रिभाइज खालामहैखायोमोन आरो फुङाव बुक रिड खालामनानै फैयोमोन 1.5 आवर आरो बिनिफ्राय थांनानै ब्रेक माने लान्च खालामनानै बेनिफ्राय 4:30 निफ्राय फरायोमोन। जोंनि बे आंनि जेसेबांखि आङो पार्सेन्टेज मोननो हादों गासिबो साबजेक्टआव लेटार्स मोननो हादों बेफोर गासिबो आंनि माने जोंनि टिचारनि बिसिनि गाइडेन्स आरो सापर्टनि थाखायसो जों बेफोरबायदि मोननो हादों। आङो दा पलिटिकेल साइन्स मेजर लानानै गभर्नमेन्ट कलेजाव हाबनो सानदों आरो फिउचाराव UPSCनि थाखाय प्रिपेयार खालामदों। आंनि मुङा रश्मि बसुमतारी आं दलजरानिफ्राय फैदों। दिगन्त बसुमतारी आङो आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय बे थांनाय ओइचएस आनजादाव आङो गासै मोनबा साबजेक्टआव लेटार लानानै 85.20% आवग्रिनानै लानो हादों। माबायदि नाजानायाथ' गासिबो हस्टेलाव थानाय एसेबाबो खस्थ' मोनो आरो बेनि सायाव बिमा बिफानि हेफाजाब होनाय फोरोंगिरिफोरनि जा गाइडेन्स खालामनाय बिदिजोंहाय बे पार्सेन्टेजखौ आं आवग्रिनानै लानो हादों। बेखौ आङो आंनि टिचार आरो बिमा बिफानिसिम थेंक्स होनो सानदों आरो। आङो दायो पलिटिकेल साइन्सआव मेजर लानो सानदों। बेखौहाय आङो कटन इउनिभारसिटियाव लानो सानदोंमोन आरो। फिउचारावहाय सिभिल सार्भिसाव आङो ट्राइ खालामनो सानदों। बड'लेण्ड स्टाडि एकाडेमिनि स्टाडि एडमिनिस्ट्रेटर जोंथ' जेनेबा स्पेसियेलि आं हस्टेलाव थाबोबाय। हस्टेलाव जेनेबा फुङावहाय 5:30 सिखारबाय सिखारनानैहाय बिदिनो ब्रेकफास्ट खालामबाय ब्रेकफास्ट खालामनानैहाय 6निफ्राय 8सिम स्टाडि जाबाय आरो ओमफ्राय बेनि उनावहाय 8:30 निफ्राय जेनेबा 8निफ्राय 9आव क्लास जायोना बिनि गेजेरावहाय ओंखाम जाबाय बिनि उनावहाय क्लास स्टार्ट जाबाय क्लास स्टार्ट जानानै क्लासा 3 PM आव जोब्बाय बिनि उनावहाय ओंखाम मोनजाबाय सानजौफुनि ओमफ्राय बिनि उनावहाय जाय रेस्ट लायो लाबाय सोरबा फरायग्राया फरायबाय ओमफ्राय बिनि उनावहाय 5:30 निफ्राय स्टाडिया जाफिनबाय आरो ओमफ्राय बिनि उनावहाय 5:30 निफ्राय 8:30 सिम स्टाडि जाफिनबाय बिनि उनाव ओंखाम जाबाय आरो बिनि उनावहाय जाय फरायो फरायबाय ओमफ्राय फरायो बिदिनो रेस्ट लाबाय आरो बेनो जाबाय बड'लेण्ड स्टाडि एकाडेमिनि रुटिन। आङो गामिया आमलाइगुरि पस्ट अफिसा कचेनिसिना ओमफ्राय PSआ सेरफांगुरि। गोजोननायखौनो मोनदों। एक्सुवेलि आङो माने बर' बिदि स्पिच होनाय जाया लाइक बेसिकलि आङो इंलिसावनो बुङोमोन स' आङो माने मालाबा भिउवार्सफोराबो होनो नालाय बर'आव माने बुङा बिदि होननानै स' आं बेखौनो क्लियार खालामनो सानो फार्स्ट अफ अल कि आङो इंलिसाव कम्फर्टेबल स' आम गोना स्पिक इन इंलिश एन्ड लाइक बोथ बड' औ स' बिदिनो आं ग्रेटफुल आङो गावनि पेरेन्ट्सखौ ओमफ्राय माय टिचार्स एन्ड अल द इन्स्टिटिउट आं बेफोरनि थाखाय बहुत ग्रेटफुल बिकज उइदाउट देम आङो माने बिसोरनि स्कर खालामनो हानाय नङामोन एन्ड बुंनो थाङोबा जि एक्सपेक्टेडमोन बिनि एसे खम मोनदों बाट लाइक आङो सेटिसफाइड जिखिना माने खस्थ' खालामदों बिनिनो फिथाइ मोनदों होनना आं सानना लाबाय आरो
आङो 89.80 मोनदों। स्ट्रिमा मा? आंना साइन्स स्ट्रिममोन। औ। Basically आंथ' हस्टेलाव थायोमोन so हस्टेलनि जि स्टाडि आवार्स बेसिकलि बियो 6 to 7 hours बिदि जायोमोन ओमफ्राय फुङाव 5आव सिखारोमोन ओमफ्राय सिखारनानै लाइक 5:30निफ्रायनो स्टाडि टाइम जाखायोमोन 5:30 to till 8 ओमफ्राय बेयावनो थांबाय 2.5 hours बेयाव स्टाडि जायोमोन ओमफ्राय आफ्टर डेट माने कलेजनिफ्राय कलेजाथ' बेसिकलि 2:30 it gets finished at like 2:30 ओमफ्राय आङो बिदिनो रेस्ट लायो ओमफ्राय रेस्ट लानानै again 5आवनो माने रेस्ट लानायनि उनाव वार्डेना जोंखौ सिखारो ओमफ्राय बेनि उनाव 5:30निफ्राय स्टार्ट जाफिनो स्टाडिया till 8:30 जायो स' बेसिकलि 3 hours जाहैबाय ओमफ्राय again after माने डिनार जों आरो फरायनो होयो ओमफ्राय बेयावनो 1.5 hour फरायनो होयो till 11 ओमफ्राय 9:30 to 11 ओमफ्राय मालाबा थायो होमवर्क्स थायो बिदिनो असाइनमेन्ट्स खालामनो थायो होमबा जोङो 11:30 सिम आं एक्सटेन्ड खालामो मालाबा 12बो जायो बाट माने आंनिबाथ' स्लिपा बहुत इम्परटेन्ट जायो माने नों जुदि मोजां उन्दुआबा नोंनि माइन्डआ फ्रेश थाया ओमफ्राय नोङो मोजां फरायनो हाया स' आंनिबाथ' बेसिकलि आङो ट्राइ खालामो कि आं एटलिस्ट 6 hours स्लिप मोननांगौ होननानै स' नेक्स्ट स्टेपआ आं बेसिकलि निटखौ सानदों स' आङो थांनाय सानडे डेट इज on 3 May आङो बेयाव माने खालामदों फार्स्ट एटेम्प्ट स' बेयाव बिदिनो आसा खालामदों मोजाङानो थांदों बाट नायसै मा मुं आरो एड्रेसा? आङो बेसिकलि उदालगुरिनिफ्राय टंला जालुकबारि आन्टिं बड'लेण्ड स्टाडि एकाडेमिखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय जे जोंखौ जे टप 10 थांनाय HS आनजादाव बेखौ फरायसालियाव लिंहरनानै बेबायदि फरायदों खोब मोजां दा आंनि मुङा श्री अनफुं बसुमतारी गामि बरागारि दतमा क'क्राझार नोंथाङा बेसेबां मार्क्स स्कर खालामदों? आङो 81.80% मा स्ट्रिम? आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय माबायदि नाजानायनि गेजेरजों नों बे जाफुंसारनायखौ आङोथ' हस्टेलाव थानाय हिसाबै हस्टेलनि माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनफोर थायो जों बेबायदि थांनानै उथ्रिसार जानो हादों जे फुंनिफ्रायनो जोंहा मोनाजासिम रुल्सफोर थायो बेखौ फल' खालामनानै टिचार्सफोरनि फोरोंनाया खोब मोजां ओमफ्राय बे मोनसे खोथाखौ बुंनो प्राइभेट इनस्टिटिउसन हिसाबै जोंना गोबां फोरोंगिरिफ्रानो सोलाय सोल' जादों आरो बेयाव माखासे समाव जों फोरोंगिरिफोरजों गोरोबनो एसे टाइम लानायाव बै समफ्राव एसे नार्भास जादोंमोन आरो जे जों बोरै जाबावगोन मागोन होननानै दा उनावहाय बिदिनो आधा माससोनि उनाव जों फोरोंगिरिफोरजों मोजाङै गोरोबनानै बिदि उथ्रिसारनायखौ मोननो हादों आरो जे HS नि आनजाद बेयो बड'लेण्ड स्टार एकाडेमि हिसाबै बेनो गिबि बेट्स देग्लायनो गिबि खेबनि थाखाय हायार सेकेन्डारि जे फाइनाल एग्जाम दा बेखौ बड'लेण्ड स्टार एकाडेमिया होदोंमोन आरो बे गिबि खेबनि जे फाइनाल हायार सेकेन्डारि जे एग्जाम बे एग्जामाव जोङो जोबोद मोजांथारै जाफुंसारनो हादों दा बेयावहाय जोङो रिजाल्ट हिसाबै नायोब्ला जोंनि गेजेरावहाय जे फरायसाफोर मोनथाम स्ट्रिमजों गासै 97 स्टुडेन्टसफोरा एग्जाम एपियार खालामदोंमोन दा बेनि गेजेरावहाय फार्स्ट डिभिजनखौ मोननो हादों ओभारअल स्ट्रिमखौ नायोब्ला मोनथामबो स्ट्रिमखौ नायोब्ला 50 जन स्टुडेन्टसा जोंना फार्स्ट डिभिजनखौ मोननो हादों बिनि गेजेराव सानै सेकेन्ड डिभिजनखौ मोननो हादों 40 बा 40 जन आरो थार्ड डिभिजनखौ मोननो हादों 7 दा बेनो जे बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि जे गिबि बेट्स बा फार्स्ट गिबि एग्जाम होजेननायनि जे जे रिजाल्ट दा बेयावहाय स्ट्रिम वाइसै नायनो थाङोब्ला जोङो टटेल जोङो आर्ट्स स्ट्रिमावहाय गासै स्ट्रिम वाइसै नायनो थाङोब्ला बेयावहाय फार्स्ट डिभिजन हिसाबै आर्ट्सआव दङ 27 आरो सेकेन्ड डिभिजन हिसाबै दङ 21 आरो सानै गथ'फोरा जे जायफोरा हस्टेलनि बायजोआव थायोमोन बिथांमोना जे गावसिनि माखासे देहायारि प्रब्लेमखौ फेसिं खालामनो गोनां जानायनि थाखाय सानै जे फरायसाफोर बिसोरो थार्ड डिभिजनाव उथ्रिसारनो हादों साइन्स स्ट्रिमखौ नायनो थाङोब्ला जे फार्स्ट डिभिजन हिसाबै गासै 15
about 15 स्टुडेन्ट्सफोरा फार्स्ट डिभिजन जादों आरो सेकेन्ड डिभिजन हिसाबै 19 जन स्टुडेन्ट्सफोरा सेकेन्ड डिभिजन हिसाबै उथ्रिनो हादों आरो सानै फरायसाफोरा साइन्स स्ट्रिम हिसाबैबो थार्ड डिभिजनाव उथ्रिदों आरो कमार्स स्ट्रिमखौ नायनो थाङोब्ला ओभारअल कमार्स स्ट्रिमनिफ्राय जिहेतु जोंनि फरायसाफोरा गासै सागुल' बा 9 स्टुडेन्ट्सफोराल' जोंनाव कमार्स स्ट्रिमाव दंमोन बेनि गेजेरावहाय 8 जन स्टुडेन्टफोरानो फार्स्ट डिभिजनखौ मोननो हादों जोङो कमार्स स्ट्रिमखौ नायोब्ला जोङो सेकेन्ड डिभिजनबो थाङाखै आरो थार्ड डिभिजनावबो जोङो मोननो हायाखै गासैबो फरायसाफोरा फार्स्ट डिभिजनाव जाफुंसारजोबनो हादों जोङो देग्लाय जे प्लेस्टेसन प्रग्राम लादों दा बेयावहाय जोङो फार्स्ट प्लेस्टेसन प्रग्राम हिसाबै जोङो टप 10 ओभारअल स्ट्रिमखौ नायनानै जोङो टप 10 स्टुडेन्ट्सफोरखौ जोङो प्लेस्टेसन साइटेसनजों लोगोसे खालामनाय जादों बेजों लोगोसे फार्स्ट बेच हिसाबै गासैबो फार्स्ट डिभिजन हल्डार्सफोरखौ गासैबो 50 जन स्टुडेन्ट्सफोरखौ लेंहरनानै जोङो प्लेस्टेसनखौ होनाय जादों आरो बेनि गेजेरावनो टप 10 स्टुडेन्ट्सफोरखौल' जोङो साइटेसनखौ होनाय जादों आरो फैबाय थानाय समाव उननि बोसोरफोरावबो जोङो बोसोरफ्रोमबो जे टप 10 स्टुडेन्ट्सफोरखौ जोङो प्लेस्टेसन खालामनायनि जे टारगेट बा मिजिं बेखौ लानाय जादों जोङो जे बुंनो थाङोब्ला जे क्लास 11 नि एडमिसन बियो जोङो जोब्बायखौनो होननांगोन नाथायबा मोननैसो स्ट्रिमावहाय फिसा फिसा जे बेबायदि सिट केपासिटिया दंबावो जेरै साइन्सआवहाय मोनब्रैनिफ्राय लानानै मोनबासिम बेबायदि सिट केपासिटिया दंबावो आरो आर्ट्सआवहाय बेबायदिनो मोनथाम ना मोनब्रै बेबायदि सिट केपासिटिया दङ आरो कमार्सआवहाय जिहेतु जोंनि जे बर' ओनसोलनि बेकग्राउन्डखौ नायोबा जे कमार्स स्ट्रिमावहाय जोंनि बर' गथ'फोरा बाराद्राय बेबायदि स्ट्रिमखौ लानानै फरायनो निगोरा बेनि थाखाय जे कमार्स स्ट्रिमावहाय 10टा 11टासो सिटआ बेबायदि दंबावो नाथायबा जे हस्टेलनि केपासिटि बियो ओभारअल बुंनायनि लामायावनो मोननैसोल' गार्ल्स आरो बयसनि जे हस्टेल केपासिटि सिट केपासिटि बियो दंसै जे आद्रा थानाय जे सिट बे मोननैसो सिटआवहाय जायफोर फरायसाफोरा दिनैनि तारिखाव एडमिसन लानो होननानै बड'लेण्ड स्टार एकाडेमि एबा जोंनि कलेजावहाय स्कुलावहाय एडमिसन लानो होननानै मिजिं खालामनानै दङ नैबे मोननैसो सिटआवहाय एडमिसनखौ लाफैनो हागोन जे बड'लेण्ड स्टार एकाडेमिया मोनसे गोदान तितागुरियाव गायसनजानाय फरायसालि बेवहाय बिथांमोना आर्ट्स साइन्स कमार्स मोनथामबो स्ट्रिमनि सोलोंथाइखौ होयो दा बे बाराव हायार सेकेन्डारि फार्स्ट बेच ओंखारदों जोबोद मोजां मोजां मार्क्स लानानै बिथांमोनहा पास जादों फार्स्ट क्लास लेटार्स डिस्टिंक्सन बिदि लानानै बिथांमोनखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों गार्जेन्सफोरबो फैदों दा बेवहाय जोंनि खामानिया जेबो नङा उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जोङो थुलुंगा होदों फरायसाफ्रा जाहाथे मोनसे थुलुंगानाय मोननानै एप्रिसिएसननि गेजेरजों आवगायलांनो हायो खारन जोंनि थांखिया जाहैबाय थुलुंगा होनाय मानसिफ्रा माबा मोनसे मोजां मावब्ला जों माबा मोनसे मोजां बोसोन होनानै बा एप्रिसिएट खालामनानै थुलुंगा होनाय बे थुलुंगा होनाय खामानिखौनो जों दिनै मावदों आरो बिथांमोनहा दिनै माखासे लाइमोन गथ'फोर जायफ्रा लेखा गोरों मोजां मोजां क्वालिफाइड गथ'फ्रा ज' जानानै बेखौ मोनसे भारा न'आवसो जागायगासिनो दङ दा आं नुदों बेहा जथेस्थ' मोनसे ब्राइट फिउचार प्रस्पेक्ट दङ बे फरायसालिया दा बेनि थाखाय उननि समफ्राव जुदि पार्मानेन्ट मोनसे सेटआप नागिरोब्ला बिथांमोनहा आरोबाव बांसिन फरायसाफोर मोननो हागोन आरो क्वालिटि इडुकेसनखौ साबसिनै होनो हागोन होननानै आं मिजिंथियो जोंनि आसोल थांखियाथ' जाहैबाय मा सोलोंथाइजों लोगोसे केरियार जिउनि राहा बानायनाय दानानै लानाय दा जिउनि राहा दानांगौब्ला जोंनि बबे बबे सोलोंथाइफ्रा जोंनो माबा मोनसे जिउनि लामा होनो हायो बेखौ नायनानै जों फरायनो रोंनांगोन दा साधारन BA MA फरायनानैथ' जों साख्रि मोना दा बेजों लोगोसे माखासे स्किल जोंनो स्पेसिफिक स्किलफोर सोलोंनांगोन हमनानै ला दिनै क'क्राझाराव मेडिकेल कलेज दं नार्सिं कलेज दं बायदि बायला दं इन्जिनियारिं कलेज दं बेफोरावबो जोंनो माखासे टेकनिशियानफोरनि गोनां जायो इभेन इन द मेडिकेल कलेज दा बेफोर कर्सफोरखौबोथ' जों फरायनो हानाय जानांगोन नाथाय जोंनि मानसिफ्रा बेवहाय खम आं नोजोर होगासिनो दं बेवहाय खम आरो इभेन मेडिकेलफ्रावबो जों दासिमबो खम इन्जिनियारिंआव बांबोगासिनो दं लासै लासै नाथाय इन्जिनियारिं बेकग्राउन्डआव एकाडेमिक लाइनजों जोंनि मानसिफ्रा एसे खम खारो माने बिटेक फरायखांबाय बेजोंनो साख्रि नागिरो वाइरेस दिनैनि थारिखआव एमटेक PhD लाखांनायनि उनावहाय जोंनि फरायसाफ्रा टिचिं लाइनाव रिसार्च लाइनाव गोबां अपसन दं बेखौ जोंनि मानसिफ्रा दासो मोनदांहांदों आरोखि स्पेसियेलि जोंनि समाजनि मानसिफ्रा आरोखि बेखौ आं नुदों